नोंनि अननाय आंनि बिखायाव दं जाय सिमांफोरा नोंनि मेगनखौ समायना खालामो बेयावनो आंबो थायो नोंनि आखाइनि बै मोनदांथि जेरै आं अख्रांखौ मोनबाय अरायबो नों आंजों दंफायो नों आंनिख्रुइबो बांसिन मोनदांदों नोंनि मिनिनाया आंनि संसार नों गैयाब्ला गासैबो आसखान्दा नोंनि अननाय आंनि मोजां मोननाय नों गैयाब्ला आंनि गोसोआ लोरबां नोङो आंनि गासैबो मोनफ्रोमबो बिखानि बिखायाव मुं थायो नों आंनि संसार नोंनि अननाय आंनि मोनफ्रोमबो सल'फोर जाबाय नों गैयाब्ला आंनि मोनफ्रोमबो जिउआ सोरां गैयै मोनायावबो आं नोंनि मोखांखौ नुयो आंनि मोनफ्रोमबो हाबनायाव नोंनि नेरसोनल' दं नोंनि मिनिनाया मोनसे गोदै देंखो बादि नों गैयाब्ला बे बिखाया लाथिख' गासैखौबो नागारनानै नोंनि खाथियाव फैदों दा नों आंनि गासैबो मिजिं नोंनि सोदोबफोरा मेथाइ बादि बिखाखौ गुरैयै दांनानै नोंजों लोगोसे मोनफ्रोमबो बुब्लि मोनदांनो हायो मोनसे सिमां जाफुंनाय बादि अखाफ्राबो नोंनि सायखंखौ लाजिगोन बेबादि जोंथि सोरां नोंनि मोखाङाव एरैबादि सोरां दं नोंनि गेजेराव गोमालाङो लैथोनि दोहौ बादि नोंनि अननाय आंनि मोजां मोननाय नों गैयाब्ला आंनि गोसोआ लोरबां नोङो आंनि गासैबो मोनफ्रोमबो बिखानि बिखायाव मुं थायो नों आंनि संसार नों गैयाब्ला सावरायनाया आसखान्दा मोनदां हाया नोंजों लोगोसे मोनफ्रोमबो गोजोननाया नान्थि जायो नोंजों लोगोसे मा बिखाया गिफबखांनो नोंजों लोगोसे मोनफ्रोमबोया गोनो नान्थि जायो आंनि बिखानि मोनफ्रोम बिखाया नोंखौ लिंहरो बारलाय मोनफ्रोमबो ब्लिया नोंनि गोसोखान्थियाव दं नों आंनि फुं नों आंबो मोनाबिलि नोङो आंनि मोनफ्रोमबो आरज निमथियाव दं नों आंनि फुं नों आंबो मोनाबिलि नोङो आंनि मोनफ्रोमबो आरजनि फिथाइ जिउनि मोनफ्रोमबो बुयाव जों जयै थानो हायो नों आंनि मोनफ्रोमबो सिमांनि मुं आंनिफ्राय माब्लाबाबो गोजानाव थांनो नङा बेनो आंनि नोंनिसिम समायखिराय गोसोआ लोरबां नोंनि अननाय आंखौ उसुखुथु खालामदों मोनफ्रोमबो बिखानि बिखायाव नोंनि मुं नों आंनि संसार